बे बावैसो सिगां दंफां हमनायनि लोब्बानि पारपासै आंनाव सोंनाय हिसाबै बे थांनाय बुधबारखालि बे घटना जादों, नङा होमबा? बेयाव आंखौ सासे मानसिया बिथोन होनायलाय, नोङो मोनसे खामानि मावदो हायोबा आदा होननायाव, आङो मा खामानि होनना आं बुंनाय जादों सासे मानसिखौ। बियो होनदों, नों दंफांखौ हाहैल', हानानै नों उन समाव लायनाय टाइमावल' नों देखायहै, जेबो गिनांगौ गैया, डिपार्टमेन्टनि मानसियानो लायगोन होननायाव, अबे डिपार्टमेन्ट होननायाव आं बुंनायाव, बिसोरो बुंहरदों आंखौ सासे मानसिया सान्थिपुर एनजिअनि दाउखिमोन लायगोन होननानै बुंनायाव, जेबो गिनांनो गैयाबा दे जों मावगोन, जोंहा गैयि मानसि हिसाबै जोङो हाजिराबाबो मावना जाखायो होननायाव, आं माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जादों आरोखि। आंखौ थिनग्राया सारिलेनि नेरसोन, बियो सिंजों लेना देना दं नामा बेखौ आं बुंनो रोङा, बे खोथाखौ आंनो खिथायाखै। खिन्थु जास्ट बियो बुंदोंल', लायनायाव जेबो गिनाङा, लायनायाव जों दं, जास्ट नों हाहैल' होननायखाय जों हानाय जादों। बे रुनिखाथा रेन्जनि आन्दाराव थायो बे दाउजें गन्थं होननायाव, गोबोरनि साहा बे गुगुनि दैलामनि सोनाबजों क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयो। बे जायगायाव हाहैनाय जादों आरो दंफां सेरफां ओमफ्राय हाथिफायला मथा मथि 35 पिस, ओमफ्राय नैबेहाय बेसेबांमोन, मथा मथि 8 गारि आरोखि, 8था ट्रेक्टरनि दंफाङा गोदान। बेखौ लाबोनायावहाय गाव जाय मानसिया आंखौ बिथोन हरदों, बे मानसिया गाव थाङाखै, सासे मानसि थांदों। बे मानसिया आंखौ देखायनो थिननायाव, माने आंबो लेबारसो थिनहरनाय नालाय, आं बे सासे मानसि थांग्राखौ आङो लेबार हमनो थिनहरदों। बे मानसिया देखायनानै सानसेखालि फार्स्ट नुबोयैयाव सेकेन्ड टाइमाव नायबावनानैहाय बिनि अखानायै बिसोरो सानथाम थानानै लायदों आरोखि। बे मालखौ दंफाङा गोथां, बायनाय गैया, सिदा दंफां। औ, गोथां डाइरेक्टखा। लायनायावथ' आं थाङासै, जेन'बा जास्ट जेन'बा बै हाजिरा जाय मानसिया दंफां नुदों, बे मानसिया बे बोरायखौ देखायहैदों आरो ना। बोराया देखायनानै गारिखौ गावसोर सोरनाव कालेक्ट खालामखो, बे बोराया ट्रेक्टरखौ लानानै लायदों। लायनाय समाव दाउखिमोन दङ, आं बेखौ नुवाखै, खिन्थु आंनि लेबारफ्रा बुंदों दाउखिमोन थांदों होननानै। दाउखि दामफ्ला ओमफ्राय दैमुना, आं बिसोरखौ सिनायो। बिसोरनि स्टाफनिफ्राय, सान्थिपुर स्टाफनिफ्राय थांदों आरोखि, एनजिअनि, दानि एनजिअनि, रेंगानि एनजिअनि। औ, बेखौ जेबो खिथायाखै, जास्ट बुंदोंल' जेबो गिनाङा होननानै बुंदों। दा गिनाङा नालाय जोङो जेन'बा गरिब मानसि, थाइसे थाइसे जोङो खामला हाजिरा मावना जाग्रा, गिनाङै खामानिखौलाय जोंबो मावगोन होननानै जोङो मावहैनाय जादों आरोखि। फेरेंगानि एनजिअ हाहैनाय बायदियानो जाबाय। मारैनो होनबा, बैथ' बिसिनि खोथा मोनाबा बिदि अर्डार होआमोन ना। मोनसे डिपार्टमेन्टनि खोथा मोनाबा बेबो हारसिं बेफोरबायदि एफा गिदिर साहस लाना बिदि मावहैयामोन आरोखि। साबा माने जेन'बा आंखौ बिथोन हिसाबै, आंजों रायलायनाय हिसाबै आंजों साथामखौ आं लोगो लानानै आं मावहोहरनाय जादों आरोखि। फैसाया जेन'बा थिबाव 5,000 खरै, फैसाखौ मोनाखै। जेन'बा बुस्थुआ माने ओरैबायदिमोन खोथाया, जेलानाखि माल सफैगोन अब्ला खालि मोनगोन बे खोथा बुंदोंमोन। माला सफैनि सिगां दावराव जाबायना, गैया, सिगां समाव गैया, सिगां समाव गैया, जेबो गैया, दानिल' आरोखि।